खुलुमबाय फेसबुकनि रानि अन्जिता नोंथांमोनाथ' गासैबो सिनायजोबखागौ आङो कल खालामनानै इन्टारभिउ लानो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबो हेलौ अन्जिता जेम्स जेम्स बेनिफ्राय अन्जिता नों दा न'आव फैफिनबाय न'आवनो संसार जानो फैदो ना गारलायनो फैदो गारलाया थाफैफिनबाय न'नि मानसिफोर बेखौ खालामहरदों नालाय गासिबो गामिनि ओमफ्राय नोङो ओरैनो हाबा जानाया खै बोसोरसो जाखो हाबा जानाया माबायाव मा होनोमोनलाय 2012 जादोंमोन 2012 दा 2026 नोंनि बैसोआ बेसेबांसोमोन बै समाव अब्ला बे समाव माबा उन्दैथारमोन 18 ओहो 17फोर जाबायमोनदां नंगौ अब्लाथ' जासाबबायानो माथो बैसोआ बेनिफ्राय खोनासं दा फेसबुकआव नोंहाबोथ' गोबां फलोवार्स दङ नोंखौबो आरो गोबां हिनजावफोरा मोजां मोनोना मोना जेब्ला नोंसोरो नोंनि हौवाजों नांलायनानै नों खारो नोंनि हौवाया जेब्ला नोंखौ बायदिसिना बुंनानै फेसबुकआव होयो अब्लाना नोंनि हौवाखौ ओरैबायदि रायो हिनजावफोरा नों खनजितादो पात्ता मोनला खनजिताखौ नों मानो बखिबाय थायो हा खामायनो रोङा मानो रोङा नोंनि हौवाखौ ओरैबायदि रायो मिथिदोंना नोङो गोबां कमेन्ट बक्सआव नोंनि हौवाखौ रायो हा दा दिनै नोङो संसार जानो फैफिनबाय मोजांनि बाथ्रा नंना नङा दाथ' संसार जानो फैबाय गाबोननि दिनाव आरोबाव नोंनि हौवाया नोंखौ रागा जोंनानै दोखो दोखो बुबाय हा नोंथ' गारना खारदोंमोन आंखौ दा नों आंनाव फैफिनलायबाय मास मोननैनि उनाव नोंखौ नोंनि हौवाया दोखो दोखो बुलायबाय नों मा खालामगोन नों मा ओमफ्राय फेसबुकआव गाबना बुंलायनोसै नामा आंखौ हौवाया हा बुलायबाय नै जोथुमलायबाय आंनि हौवाया गाज्रिथार ओमफ्राय नों फेसबुकआव गाबफैलायनोसै नामा आरो आङो दाख्लैनि समावहायबो खारदों माबादों बेयावबो आङो जेबो फेसबुकआव गाबनानै होखायाखैमोन आरोना ओमफ्राय गाव फेसबुकआव होबाय थाबाय जानायनि दाय जायनि फेसबुकआव भिडिअ बानायनानै हगारो ओमफ्रायसो आङो बेवहायसो आङो उनथाराव रिप्लाय होनो गोनां जादों नङाबा आङो खारनाय मानाय आं जेबोखौनो खोन्थाखायाखैमोन मिथिबाय दा जेबोखौनो होखायाखैमोन आं खारदों सिरि थादों आं बुजादों खारदों बुजानायनि आंनि जेबोखौबो आं रावनोबो खोन्थाखायाखैमोन आं आरो आं गथ'खौबो लांफाखादोंमोन गथ'फोरखौबो आङो गारनाबो थांखायाखैमोन गावसोर लायदों बेखौबो खावनानै आरो गाव बे नाङा फाङा नङै बाङै भिडिअ बानायबाय थाबायना ओमफ्राय बेवहाय नोंबाबोथ' बयबोबाबोथ' नोङो फेसबुकआव जेनेबा मानसिफोरनो खोन्थाफिननो नों बयबो बायद' जागोन ना बिनि थाखायसो आङो खोन्थाफिननांगौ आरो बेफोरनि फारसे खोन्थाबानो बुंबानो गाबनानै खोन्थानो होननानै खोन्थानाय जायाखै माने गाबनो ओंखारखायो मेगनाव मोदैयानो गखायो बेफोरनि फारसे रायलायबानो भिडिअ बानायबानो मिथिबायना दा बुजिदो बेनिफ्राय आरो आङो बानायनो होननानै बानायखायाखैबो आरो दाथ' बे बयबो गामिनिबो बुजायदों न'खरनिबो बुजायदों बयबो माबादों मानो होनबा गथ' सानै दंना आं बयबो हिनजावफोरा खारनो हायो जानो हायो जेरावबो मावनानै जानो हायो आखाइ आथिं दं जेब्ला जेरावबो थांनानै मावनानै जाहैनो हायो नाथाय गथ' दं बे गथ'फोरनि थाखाय जोङो जेन'बा जोंनि इन्जयखौल' जोंनि माबाखौल' मोजां गोजोनै थांनानै थानायखौल' हास्थायनानै जायाना गथ'फोर दङ बेखायनो आङो सानदों आरो माने न'नि मानसिफ्राबो बयबो बुंहरबायना गावनि बिमा बिदा बिबाजै बिनानाव गासिबो गावसिनिखौनो भुल मोनजोबखानाय आरोना गासिबो नुजोबखानाय मेगनजोंनो ओमफ्राय सोरबा बुंहरबाय गावसिनि जेनेबा गावसिनि न'खरनिनो भुल होननानै फिसाज्लानिनो भुल होननानै बुंहरबाय जों एबार नायगोन बिनि आखलखौ बेबायदि खालामबावो ना मायो होनना बुङो आरोना जाथ'बाय ओमफ्राय खोनासं आंनिखौ खोनासंनाय जाथ'बाय बेनिफ्राय भुला माने नोंनिबो दङ नोंसोरनि नांलाय खमलाय बुदलाय सुलायाव गोरोन्थि नोंनि दंना गैया इसेबो नोंनि गोरोन्थि दंना गैया नांलाय खमलाय बुलाय सोलायाव माने बियो खर'आनो एसे थिग बेबायदि जाहैलाय आदा जौथुबा ओमफ्राय ओरैबायदि बुदों बै बाराव आं खारलायलायबा आरोना नङा नोंनि जेबो गोरोन्थि गैया नोंनि बुजानायाव नोंखौबो दि बुङो बे गुबुन हौवाफोरजों मेसेज खालामो लाइन मारियो फैसा लायो बेफोरो नोंखौबोदि बुङो बेयो नोंखौ बुनायनि जाहोना बेयो गुबुन हौवाफोरनि सोरबा आर्मि हौवाजोंबो लाइन मारियो फैसा लायो नै फैसा हरनाय आं मेसेज मोनदो बेफोर बाथ्राया बियो दानि नङा माने बियो सिगाङावसो सिगांनिखौनो बियो आरो सिगां जानानै थांनायखौ बियो दासिमबो रायखांगोन दाबो बुंगोन बे दानि नङा सिगांनि गोजासो खोनादों
अके अके जाबाय जाबाय दे सिगांनिखौनो दा रायखांना बुयो अब्ला दा नोङो हा बुजिबाय आं अके अके दे सिगांनि बे नंगौ हा नोंनिबो दाय दोङोमोन ओमफ्राय नों बुबाय नोंखौ बुबाय दा ओमफ्राय खोनासङाखै खोनासंलाय आं फंसे सोंबोनि खोनासं ओमफ्राय दा नों दि संसार जानो फैबावदो दाखालिबावै नों जेनेबा खारबाय गुवाहाटि खारबाय नों मुम्बाइआव बेरायहैबाय आरो बे बाथ्राखौ लानानै आरो 2-3 मास 1 बोसोर 2 बोसोरनि उनाव नोंखौ दोखो दोखो बुबावगोन बेयो दोखो दोखो जेनेबा आं दाख्लै मुम्बाइआवथ' बेरायहैयाखैना आंथ' बाव खामानि मावनोसो थांदोंना बेवहायथ' बेरायहैनायनि होननाथ' रावबो माबा गैयाना नङा बेथ' थग्रमा गावनो बुङो नै आंनि हिन्जावा नै मुम्बाइआव थांलायबाय नै आंनि हिन्जावा भुटानाव बेरायलायबाय नै आंनि हिन्जावा उमुगाव थांलायबाय नंना नङा आङो बेखौ दा बिदि खालामबावोबा बेखौ माने आं खारनाय नंला आरो दा माने आं बेखौ ओरै रायजो राजा ओरै बयबो माबा थाजोबखाबाय नालाय आरो आं बेफोरबायदि समाजनि बेरेखा बेबायदि गाज्रि खामानिबो मावखाया आं न'आवनो थायो भिडिअ बानायो आरो आङो सिगाङावथ' माइ सामला जौ जा फाननानै अमा समा फिसिनानै जाजोबोमोन आङो ओमफ्राय आं दासो भिडिअ बानायनानै थाइसे थाइनै फैसा मोनोना बेजोंनो सोलिनो हानाय बायदि जायोना माने प्रम'सनबो होनाय जायोना आङो बेजोंनो सोलिनो हायो ओंखायनो आङो जेबो बिदिखौ मावनाय जाया भिडिअ बानायनायावबो आं बेस्थ' जानानै थायो आरोना खोनासं ओमफ्राय दा नोङो रायजो राजाफोरनि अननायाव आङो जा थाइसे थाइनै खामायो बेजोंनो जायो आरो खोनासङाखै खोनासं माने बांद्राय गोलाव रायलायबा जोबनाय नङा भिडिअ हा थाब फोजोबनांगौ अके माने दा नोङो गुवाहाटियाव थांबाय हौवाखौ गारनानै आरो मुम्बाइबो बेरायबाय नों मा सोलोंनो मोनखो गुवाहाटियाव थाखा फैसानि थाखाय माबायदि मानसिफोरा माबायदि थाखा फैसा खामायो आरो मुम्बाइआव मानसिफोरा माबायदि थाखा फैसा खामायो माबायदि जायो नों मा सोलोंनो मोनखो बे मोननै जायगायाव थाहैनानै दा गुवाहाटियावथ' बुंनो थाङोब्ला गाज्रिबो दङ मोजांबो दङ जाय मोजां मावग्राया बेवहाय फेमिलियार लानानैबो बिराद मानसियानो हाजिरा खामला मावनानैहाय जिउ खुंहैनो दङ मिथिबाय दा गुवाहाटि बायदियावहायबो आरो जायफोराथ' गाज्रि बिदियाथ' थाखायो गैयाबो होननानै बुंनो हाया आरोना बेवहाय गाज्रिबो दङ मोजांबो दङ जाय गाज्रिजों थाङो बे गाज्रियाव जाय मोजांजों थाङो बे मोजाङाव नङा खोनासं दा नों मा सोलोंनो मोनखो नों जिबनाव न'खर संसार गथ' गथायखौ गारनानै टाउनाव थांनाय टाउननि मानसिफोरा माबायदि टाउनाव माबायदि नों मा सोलोंनो मोनखो लाइफआव नों मा सोलोंनो मोनखो टाउनाव थांनानै टाउनखौ नुनानै नोंथ' टाउनाव थांना मोसाबाय थायो सर्ट्स बानायबाय थायो मोसाबाय थायो नंना नङा टाउनाव नों ओमफ्राय नों मा सोलोंनो मोनखो जेबो सोलोंनो मोनाखै माने आं जेबो सोलोंनो मोनाखै जेबो गैया आच्छा मानो जेबो गैया जानो हागौ टाउनाव इमान सोलोंनो मोनो जेबो गैया माने बेवहाय जेरावखि थाङा मानो माने आंथ' बिदि टाउनावथ' नोङो थाखा फैसा गैयाबानो सोलिनो हाया मानो सोलोंनो मोना टाउनाव अब्ला टाउनावथ' नोंनो एक सेकेन्ड नों सानसे मावाबानो जाया होमबा मानो सोलोंनो मोनाखै होनदों नों टाउनावथ' नोङो गामिनि बायदि नङा गैयाबाबो नों 10 दिन थानो हागोन गामियाव टाउनावथ' सानफ्रोमबो खामायनांगौ जायो होमबा नों मुम्बाइआव थांनानै जेबोखौनो पात्ता मोनाखै नोङो मुम्बाइनि मानसिफ्रा माबायदि खामायो सोलोंनांगोन आगै मिथिगोन ना टाउना माबायदि दा नोङो आं नोंखौ लास्ट सोंबावनोसै बारा गोबाव खालामला 8 मिनिट जाखाबाय नोंसोर फेसबुकाव नों आंनो खोन्थाजोबनाङा नोंसोरो मान्थआव बेसेबांसो फैसा खामायनो हायो मोसानानै नर्मेलि मान्थआव नोंसोर फेसबुकाव बेसेबांसो फैसा खामायनो हायो मोसानानै प्रम'सन होनानै नर्मेलि फेसबुकाव फैसा खामायनो हाया प्रम'सन होबाल'नो फैसा खामायनो हायो मिथिबाय आदा दायो आं बुजिदों आं मिथिगौ ना मानसिफोरा गोबां मानसिया बुङो फेसबुकाव लाख मोनो बेनिखायनो आं सोंदों नोंसोरखौ आं फेसबुक इउज खालामा नालाय आं थारमाने मानसिफोरा गोबां बुङो फेसबुकाव गोबां लाख थाखा मोनो बिराद फेसबुकाव भिडिअ होना फैसा मोनो होनना बुंनायखाय सोंदों आं नोंसोर फेसबुकाव मोसाबाय थायो नालाय फेसबुकाव मोसानो माने आङो मानि थाखाय मोसायो मानि थाखाय मा खालामो होननानै बुङोब्ला खोनाबाय आदा आङो प्रम'सनजोंसो फैसा खामायो फेसबुकाव ओमफ्राय आङो बे मोसानाय मानाया आं मानि थाखाय माबायो आंनि फेसबुक जिखुनु थांनानै थानांगौ आरो फल'वार्स बारायनांगौ बिनि थाखायसो आङो बे मोसानाय रेडिअखौ लाबोयो जाबाय ओमफ्राय खोनासङाखै होमबा नोङो फेसबुकाव इमान खम फैसा खामायो नोंसोर बे फैसाखौ दोननो रोङो ना रोङा मानो नोंसोर बांसिन खरस खालामना देखायो माथो आंनिया फेसबुकाव फैसा दोननाया आङो न'आव थानायाव खामायनाय समाव आंनि प्रम'सननि फैसाफोरा आंनि न'आवहाय ओरै हरनांगौ ओरै लन थिखोनांगौ ओरै फाइनान्स होनांगौ बिराद जाहामेला दङ गासिबो आं बायहेरायाव थादोंबाबो आंनि जाहामेला न'खरनिखौ आंनो नायजोबो गासिबो खोन्थानोजोबगोन गामियावबो हौवानि न'खरनियाबो गासिबो खोन्थानोजोबगोन हौवाया जेबो नाया नङा बेखौनोथ' बुजिदो आगै बेखौनोथ' आं नोंखौ बुजायदो बिनि थाखायनो आंनि फैसाफ्रा बारा जमा थानो नागिरा आरोना बेखौनोथ' आं नोंसोरखौ बुजायदो नोंसोर फेसबुकाव थाइसे थाइनै मोनो 10-15 हाजार मालाबा 5,000 मोनो खिन्थु नोंसोर बांसिनसो खरस खालामनानै देखायो माथो
नोंसोरनिया मोननायनिख्रुइ नोंसोर बांसिन मानो खरस खालामना देखायो नोंसोरो खोन्थालाय आंनो खरस खालामनो माने नोंसोरथ' फैसाखौ बांसिनसो माने बाहायना देखायो माथो नै दिनै बायलायबाय नै गाबोन बायलायबाय नै बायलायबाय नोंसोर फैसाखौ सेभिं रोंगोना रोङा दोनथुमनो रोंगोना रोङा फैसाखौ फिउचारनि थाखाय गथ'फोरनि थाखाय फैसा बाहायनायाथ' आं मा फैसा बाहायो फैसा बाहायनाय अबावहाय नुदों आंखौ बाहायाना ना नोंसोर नै आं नैखौ बायलायबाय नै मबाइल बायलायबाय नै ड्रेस बायलायबाय हा फेसबुकाव फैसायानो हाबाब्ला प्रमोसनावसो इसे मोनो होमबा नोंसोर इसे मोननायखौ नोंसोर बांसिन खरसावसो देखायो माथो फिउचारनि बागै फैसा दोननो रोंगोना रोङा नोंसोरो फिउचाराव गथ' गथायनो जों संसार जाबाय हाबा जाबाय बाय बांला दोननि बे बुस्थुखौ रोंगोना रोङा नोंसोर बेखौसो सोंदों आं माने आं नोंसोरखो जेसेबां दिनैसिम फेसबुक सालायो आङो माने फेसबुकाव मोननायनिख्रुइ बांसिन देखायनायखौसो बारा नुयो थारमाने आं माने मोननायनिख्रुइ खरसखौसो बांसिन देखायनाय नुयो थारमाने आं मानो होनब्ला ससियेल मिडियायाव फैसा मोननानै बेरायनाया सहज बाथ्रा नङाना नंगौ नामा ससियेल मिडियानि फैसाजों मानसिया बेरायजोबनो हायो नामा हायाना हायाना हायो नामा हायाना नों फ्लाइट ससियेल मिडियानि फैसाजों नों फ्लाइट टिकेटबो दाननो हाबावा होमबा बे बाथ्राखौ बुंदों दे जियानो जा आं नोंखौ लास्टआव फंसे बाथ्रा बुंनोसै खोनासं आगै संसार जाबाय गथ' सानै दोङो नंना नङा आंखौ गाज्रि मोना आंनि लास्ट फंसेल' बाथ्रा खोनासं संसार जाबाय गथ' सानै दोङो हा नोंनि लाइफआवथ' गोबां प्रब्लेम फैबावगोन आं बुंनो हाखायो फैनो गोनां समाव गोबां प्रब्लेम फैबावगोन नोंनि लाइफआव नो डाउट नों दा बेखौ भिडिअ बारा बुंनांला आरो बेनो एफेक्ट जाबावगोन खोनाबाय नोंसा संसारनि बाथ्रा दोङो आं बेखौनो लास्टआव नोंखौ बुंनायदो माने संसार जाबाय हौवा हिनजाव बुदलाय सुलाय जायो नोंसोरो फेसबुकफोराव बारा नांलायबाय थाना बुदलायफिनबाय थानाङा खोनाबाय नोंसोरो गथ' गथायखौ नोंसोरो खोनासं नों गथ' गथायखौ मोजां खालामनो नाजा हायाब्लाबो इसेबाबो गोरों खालामनो नाजा बुजिबाय बे नाजानायाथ' आंनाव दंखायो होमबाथ' दा नै नोंसोर आंखौ फोरोंहरदों जेबो नङा गोजोननाय थाबाय आंनाव दंजोबखायो नै आगै नाजानानै जाया नों नाजानानैल' जाया नोंसोरबो मोजां जानानै खिन्थिब्लासो नोंबो दिनै खारना खिन्थिबा नोंबो दिनै गवा मुम्बाइ दिल्ली हा होमबानिया ओइ गथ'फोराबो जेबो माने फरायनायनि बागै गोसो जानाय नङा फरायनानै गोसोआव लानो हानाय जेबो मोजां जानायनि खुनु चान्स गैया आगै खोना बुजिदों ना नोङो नोंथ' नोंगो खारथिंबाबो नाजागोन आं मोनसे खोथा बुंनि मोनसे खोथा बुंनि दिनैहाय आंल'सो फिसायजों दोखो दोखो खालामजानानै मुम्बाइ बायदिसिना खारबाय दिनै आंल'सो आंल' खाराखैना गोबां मानसियानो खारदों नाथाय आंसो बुजिनानै आं बुजिनो रोंनायखायसो आङो जेनेबा साननो रोंनायखायसो न'खरनि मान सनमानखौ साननो रोंजोबनायखायसो आङो फिसानि फारसे साननो रोंनायखायसो दिनै आं जुजिबाय आरो आं ससियेल मिडियाआव ओंखारो हिसाबैसो आरोना जोंनि बर' हिनजावफ्रादि गोबां मानसियानो ओरैबायदि खारनानै दङ बुजिनानै दङ बर' हिनजाव नङा नोंसोरदि फरायनाय नंबावा गोदोर गोदोर फरायनाय गोदोर गोदोर साख्रि मावनाय हौवा हिनजाव साख्रि मावनायाबो हाबा जाना बोसोरसे उनाव गारलायनाय दोङो मिथिगौ सिरि सिरि दङ नाथाय सिरि सिरि रावबो मिथिया दिनै नोंसोरो ससियेल मिडियाआव नांलायना लाबाय थायोब्ला नोंसोरनि जिन्दगि थैनायसिम माने अब्ला दिनै नों नुगोना नुवाखै ससियेल मिडियाआव ओंखारग्रा नोंसोरनि जायगानिनो हाबा जाखांनानै ससियेल मिडियाआव हौवा हिनजाव नांलाय दाबो हौवा हिनजाव गोरोबफिनलायनो हायाखै इउटुबारानो दङ माथो हौवा हिनजाव इउटुबार नांलायनोसो गोरोबलायनो हायाखै होमबा ससियेल मिडियाआव बेनिखायनो आं नोंखौ बुंदो नोंसोरो गथ' गथायनि फिउचारखौ सान बुजिबायना नोंनि गथ' गथायनि फिउचारखौ जा नोंबो खारथिंबाय थायोबा नोंनि हुवायाबो बखिथिंबाय थायोब्ला नोंसोरनि गथ' गथाया मा लामाथिं थांगोन बेखौ नायाखै बुजिबाय नों बेखिनि बाथ्राखौल' बुजियो आं दिनै खारथिंबाय थायोब्ला हौवाजों नांलाय नों गथ'खौलाय गथ'नो फैसा हरनाबो मा जानो गथ'नि गोसोआबो मा जागोन आलादा जागोन नोंसोरनि गियानखौ नुनानै बुजिबाय अब्ला नोंसोरो मोनसे जायगायावनो थानानै गथ'फोरनि बागै सानोब्ला मायबा मोनसे खामानि मावनानै नोंसोरो मोजां माने लामाथिं थां अब्लानिया मा जागोन नोंसोरनि गथ' गथायाबो नोंखौ नुनानै सोलोंगोन बुजिबाय आंनिया नुदोंना माबायदि आफादो बुजाबाबो माबायदि न'आवनो खामानि मावनानै जोंखौ फिसिदो बुजिबाय दिनै नोंबो हुवाया बुलायबाय खारलायबाय दोखो दोखो मोसालायबाय फेसबुकनि फैसानि थाखाय हेगारलायबाय ओमफ्राय नोंनि गथ'नि सिगाङाव दुनियानि मानसिया बुंगोन ओइ नोंसाया नै नोंसोरखौ गारनानै मोसाथिंगासिनो दोङो बुजिबाय होमबानिया गथ'फोराबो गाज्रि जालांगोन बेनिखायनो आं दा जेबो बुंला आंनि बुंनाया माबाफोर भुल जाबाय नामा आंनि बुंनाया माबाफोर भुल जाबाय नामा होनदां नोंखौ मोजां नोंसोरनि गथ'फोरखौ नुनानै जोंबो बोरैबा मोनो बुजिबाय नोंसोरनि गेब्ला सोरबा सासेया बेफोरबायदि बुंहरदेरोबा माने गोसोखौ गोग्गानायसो मोनो आरोना माने जास मोनो आरोना माबा मोनसे रोङैखौ फोरोंनाया मानसिनि माबा आरोना दा माने
हाबा जानाय संसार जानाय दुनियाव गारलायनाया नोंसोरल' नङा दुनियाव गारलायो सोरबाया हाबा जानानै हिनजावखौनो नागिरबाय थायो सिख्लाखौनो उन उन गिदिंथिंबाय थाग्रा हौवाफोरबो दोङो जिबनाव हा हिनजावखौनो नांबाय थागो सिख्लाखौनो नागिरथिंबाय थाग्राबो जिबनाव हौवाफोरबो दोङो बे दुनियाव बहुतता किसुमनि मानसि दोङो थेवब्लाबो आं नोंखौ बुंदो दा नोंसोर ससियेल मिडियायाव ओंखारो ससियेल मिडियायाव बारा माबा खालामबाय थाना बुजिबाय बुदलाय जि जायो जा गथ'फोरखौ नाय मानो होनबा सानै गथ'नि बिमा नोंसोर उन्दैबो नंला नों सानै गथ'नि बिमा जाबाय नोंसोर बुजिलायनांगौ बुजिबायना जाय बुजिलायनाया बिसोरसो ससियेल मिडियायाव हख्रावलायबाय थागोन बुजिबाय मोजां बुजिलायनानै मोजां संसार जा बुजिदो दे